फेरेंगा बसुमतारी सारा जेनाखि एपिबिनि सायाव खेंफोरथि होदों दा बेखौनो आङो सैज' हायैनि गेजेरावहाय आङो खेंफोरथि होफिननो नागिरदों। मानो होनबा बिथाङा ओरैबायदि बाथ्राखौ बुंदों बेनो एपिबि आरो बेनो बिपिएफ होननानै। खोथाया जाहैबाय जोंहा बिपिएफजों जेबो लोब्बा गैया। एपिबिया जाहैबाय दानि जेनाखि सरखार रुलिं सरकारा मावनो रोङै खामानिखौ फैबाय थानाय समाव सरकार दाखांनायनि उनाव गोख्रोङै बा मोजाङै मावलांनो थाखाय आवगायदों। आरो बिथाङा जुदि एपिबिनि सायाव जानला मोनला हेनथेन होननानै काउन्टार होबाय थायोबा नेक्स्ट टाइम बेखौनो जों बुंगोन बिथाङा जाहैबाय सासे सिमन साखारि धेमाजि डिस्ट्रिक्टनि आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय जुनेयाव मानो थाङामोन आरो जुनाइनिफ्राय मानो बेंटलाव फैयामोन नङा होमबा? दा बिथाङा जाहैबाय सिगां समाव सिमन साखारिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि आबसुनिमोन नङा होमबा? आबसुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा मानो खारा गावनि आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ एंगारनानै जुनेयाव मानो खारनानै थाहैया? डिटेल्स फुल डिटेल्स होजोबगोन आङो बिथांखौ। आरो बिथाङा नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दाहोनबावथों। एपिबिया जाहैबाय जेनाखि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय नङा होमबा? एनडिबिनि जेनाखि गांनाय उखैनाय एनडिबि गोदाव सोराव जानाय केस जोबाखै दिनैसिम जेलनिफ्राय गजोबाखै दिनैसिम एक केसया मोनाखै मा होनो रिहेबिलिटेसन मोनजोबाखै। बिनि थाखायनो दिनै एपिबिया रागा जोंनानै एक्स एनडिबिनि गेजेरजों जोनोम जानाय। आरो डक्टर अनजलि दैमारिनि फारसे मा बुंनो बेलाय? डक्टर अनजलि दैमारियाथ' नोंनिफ्राय गोरोंसिन, नाथाय डक्टर अनजलि दैमारिखौ होआ होननानै बुंखानायमोन। मानो होनना बुंबा जोंना बिथोराव रायलायनायमोन दिनै सेन्ट्रेल लेभेलावहाय दिनै सासे गोरों गैया जोंनि माबायाव एक्स एनडिबियाव इसिबां माने हाइ फाइ भाषानिफ्राय लानानै क्वालिफिकेसननिफ्राय लानानै दिनै बे हिसाबै बिथांखौ प्रेसिडेन्टसो दोननाय जादों। नाथाय बिथाङा प्रेसिडेन्ट दोनजादोंब्लाबो बिथांनि रुल्स मथे जाजोबा बियो। बे जाहैबाय एनडिबिनि जेनाखि डिसिसननि गेजेरजोंसो खारगोन। होमबा मानाव गेदेर जेनाखि बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारिया दिनै 5 बोसोर उन्दु दासो गामियाव बेरायनाय नुदों नुवाखै रायजोफ्रा? रायजो राजाफ्रा दिनै दासो नुदों बिथांखौ गामि ओनसोलाव बेरायनाय। बिनि सिगां बेरायफेरदोंमोन नामा? बेरायफेराखैना? बेखायनो आङो नोंथांखौ बुंगोन सोरबा एनडिबिनि केस गानाय एनडिबिनि सोरनिबा जेंना समस्या नोंथाङा सुस्राङाखै। आंबो नोंजों खुद रायलायदोंमोन सार जेलानाखि आं कर्टआव थांदोंमोन। होमबा नों होनबाय गैथारालै साराय मा खालामबावनो होननानै। नों बुंनाङाखैमोन फेरेंगा। नों थगायदोंलै फेरेंगा सार, नों सासे थगायसुलासो मिथिबाय। आरो नोंनि एनडिबियाव हाबनायनि हिस्टरि जों मिथिगौ। नों सुग्रेबनाव सोंजोबदों डिटेल्सखौ। नोङो बे समाव बेंटलाव प्रफेसार मावसैमोन सार। होमबा नों आलु गायनायावहाय नोङो सुग्रेब सारनाव सोंदोंना सोङाखैमोन? सुग्रेब सारा जोंनो हिस्टरि जारिमिन खिथालांजोबदों मिथिबाय। नोंसोरबादि गोरों मानसिया थाङोबाथ' एनडिबियाव ओरैबायदि माबा मोनसे लाइफआ जागोन। दिनै निस्सय नंगौ नों जादोंना, नाथाय नोङो नोंनि केडार्सफोरखौ नों नायदोंना? नों साख्रि मोनैनि दिखारजों थांदों, नाथाय बै साख्रि मोनैयाबो नों बादि साफा उगु जानांगोन नामा? दा बुंदो, नोंथाङा फिननाय हो। दिनै आं बेखौ बुंगोन, नोंथाङा दिनै बेंटलाव प्रफेसार मावनायजों लोगोसे साख्रि जायैनि बिपिएफखौ रागा जोंना थांनाय मानसि नोङो। आरो नोङो एगेन्स्टखा गोदोनिफ्रायनो बिपिएफजों। आरो नोंथाङा दिनै साख्रि मोनैनि थांबाय। होमबा बै मास्टार साख्रि मोनैफ्रा होमबा बिसोरबो उग्र जाजोबनांगोन नामा नोंनि बादिबा? नों मा फिननाय होगोनलै सार? मा खालामनो नोंलाय सोरखौलाय? नोंनि जाम्बा लेक्सारा सलिया मिथिबाय। नों सासे मेन्टेलसो। आं डाइरेक्ट सिदाखौ बुंबाय दिनै मिथिबाय। नोङो बेबादि जानला मोनला बाथ्राखौ एपिबिनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। एपिबिया रावबो राजखान्थि हान्जाजों दिनैसिम इनभल्भ गैया बुजिबाय। दिनै आंबोथ' जेन'बा डक्टर अनजलि दैमारिखौ नों बुंदों बिपिएफनिफ्राय रिजेन होनानै गोदान पार्टि दाफैदों। आंबो सासे इउपिपिएलनि मानसिमोन, इउपिपिएलनि नेतामोन आङो। होमबा आंबो एपिबिआव हाबदों नङा होमबा? एपिबिआव आंबो फैदों। होमबा नोंबो आंखौ बुंगोन नामा? बिथाङा इउपिपिएलनि मानसिमोन, बेखौ इउपिपिएलआ जोनोम होदों होननानै नों बुंगोन नामा? बुंलाय नोङो जाम्बा, मासि जाम्बा मानसि नोंलाय? नोंनि डिटेल्सखौ जों मिथिजोबो मिथिबाय। नोङो बेबादि बाथ्राखौ बुंनो नाङा मालाबाबो।
बेखायनो गावबागाव पलिटिकेल लाइन हिसाबै गावबागाव पलिटिकेलजों मा मावनो गोसो मा खालामनो गोसो गावबागाव लाइनजों खार मालायखौ थुलुंगा होनानै बायदि बायदि राव बुंनो नाङा मिथिबाय नोंथांखौ आं बेखौ खावलायगोन दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा बुंसै दा बेखायनो दिनै जेन'बा नोंथांमोना बुंदोंमोन सिगां बिटिसि इलेक्शननि सिगां जोंहा सरकार फैयोबा रायजो राजाफोरखौ नायगोन ना रायजो राजाफोरनि जेंना रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंगोन दिनै सोरनो सुफुंनो हादों नोंसोरो सोरनो सुफुंनो हादों बेखौ बुंलाय रावनोबो सुफुंनो हायाखैना बेखायनो इउपिपिएल होननाय माने इउपिपिएलआ थगायसुला नों बायदिनि थाखायनो थगायसुला नाम मोनसिगोन फेरेंगा सार आं नोंखौ सनमान होगोन सासे इन्डिपेन्डेन्ट मुस्ट लिडार हिसाबै नाथाय नोङो बेबायदि पलिटिकेलखौ लानानै थगायनानै जाबाय थानाया नोंनि गेरेन्थि जागोन बियो सानसेब्लाबो